खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दा आङो दिनै मोनसे इम्पर्टेन्ट माने हरखाब माने गोनां मोनसे भिडिअ लानानै फैदों जायफ्रानोखि उदालगुरि साखाथिनि बिथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लानानै फैदों दा बे भिडिअआ खोब गोनां नोंथांमोना नायनानै ला आरो बयनोबो शेयार खालामनो दाबाव मानो होनना बुङोब्ला बयबो सांग्राङै थाथों दा बेनो जाहैबाय गुबै आयदाया भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोना बेनो दा जोंनि उदालगुरि साखाथियावनो माने गलमा महनपुर बेखिनियाव माने मासे मोसा हाबफैदों आरोना लोगोफोर बे मोसाखौ नुनानै दा मानसिफोरा माने बिराद खोब बमा गावदों दा बमा गावगासिनो दायो बेखौ माने खारनायनि थाखाय हयथ' सोरनिबा बारि बागान बा बहाबा हाबफैनो हागौ आरो लोगो मोनोबाथ' बयखौबो माने अरलाबायनो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो साग्रिद जा आरो दिनैनि बे मोनानि समावहा नोंथांमोना बाहेरायाव जाला माला ओंखारनो नाङा न' सिंनिफ्राय ओंखारनो नाङा दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय जाहाथे गाव बुजिनानै गावखौ माने सेफटियाव दोननो थाखाय गावखौ रैखा खालामनो थाखाय नोंथांमोना न'निफ्राय दा ओंखार प्लिज नायनि गाबोन बबेथिं थाङो बे मोसाया दामाने होखारगासिनो बमा गावनानै दा गलमा महनपुराव आरोना उदालगुरिनि साहा 2 किल'मिटार गोजान बे जायगायाव जादों आरो दायो दा बबेनिफ्राय फैदों दा बेनि गुबै माबाफोरखौ आं मोनथिजोबा माने जास्ट दा खोनाबोनाय हिसाबै माने आं बे भिडिअखौ लाबोब्रबदों दा नोंथांमोना प्लिज ओंखारनाङा बाहेरायाव जाला मोला ओंखारनाङा बेखौनो गुरै खावलायबाय आंनिफ्राय आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायहरबाय दा भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया लोगोफोर दा एसेनोसै बाय आरो लोगोफोर माने दहाय माने फुङाव ओंखारदोंमोन फुलबारियाव दा फुलबारिनिफ्राय माने फैयै माने नैबे गलमा महनपुर बे रबर बागानाव हाबदों होननाय खोनादों जायफोरा नुदों बिथांमोना खोन्थादों नाथाय आं मेगनजों नुवाखै थारैनो नंखागौ बियो जाथाया बेखौ माने बयबो खोनाजोबदों नुदोंबो दा बेखायनो साग्रिदल' जाबानो जाबाय दा टाउन खाथियावनो फैबाय दा नोंथांमोना बयबो गावखौ रैखा खालामनो थाखाय नोंथांमोनखौ आं गले खावलायदों प्लिज आरो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो हालायलिया मानो होनब्ला बेखौ हरखाबैसो होदों आरो माखासे थालांदोंब्ला सरि थेंक इउ